कुछ ना कुछ दिए आएगा। लास्ट फाइट इंटरलोकेटर जातिनो फाल्का डिप्रेसनो फाल्का ये लाल मोथारक खाजानि ताखौ ताई बुहुकजों नरक ता फालजाक बायसिदि बोसकांनि निर्बाचनो जदुनो डिप्रेसनो मोथां मांहाखै एकमात्र बीजेपी सारा केबो मोथां माया ये लाल मोथात बिहियारक बीजेपी नो हामिया हिनो जुमला हिनो नरक संगे बीजेपी मुसुक हामिया हंखाय तांगै गोबागै मतम सुइतं नरक नखरै थाने जों तो नरक न आदर खरिनारै गया नखरै थाने दिनै बिथिं नखर थाने हिम्मत दंखाय नखरै फुनुक दिन नरक बीजेपी नो लाल मोथारक सब समय जुमला हिनो हामिया हिनो हिम्मत दंखाय नरक दिनै बिथिं नखर फुनुक दे चैलेंज रिवो दफानो फालबायका खाजानि ताखौ ताई बुखुकजों दफानि बुमुङै जातिनि बुमुङै ता थकक जाक बायसिदि खाजानि ताखौ ताई बुखुकजों ता थकक बायसियाखसिदि बोसकांनि एडिसि निर्बाचनो बीजेपी शुधु समयर अपेक्षा फाइ दंगो नरकनि तिफ्रा मथानि लिडार खरक बोसोक फाइना नरक हिसाब फाइतनि दिन नरक बीजेपी नका हामिया हनो बीजेपी बेखाय गोबागै मतम सुइतंगो पाब्लिक नका थांचा निनो संनि नरक बीजेपी खाय कांग्रेस बुमा कांग्रेस बखाय मथा बीजेपी नका देशा बीजेपी ओ दायित्वनिखा नरक न थांचांगा दिन सागरदे बरंनि नगनि बररंनो बरक द थांचांखा साथि नरक थांचा खरै पाब्लिक रक जथेष्ट थांचा किन्तु बगनि नगसि थांचा खरै आबायनो बगैनो ता थकक जाबायसिने ओ रांचाकनि खाजानि ताखक ताई बुहुकजों उरनि गाबर दिने आनि रांचाकनि बुहुकजों रांचाकनि ताखकजों ता थकक जाबायसिने ए लाल मोथारक तिफ्रा मोथारक बाय बोसकांगो दिनै नरकनि मेडियानि बिसिंथाय आं सायग्लांगो जदि न गुन्डागिरि खायगाखै बीजेपी ने आक्रमण खायगाखै नरक रेडी तंगदे चिनी कार्यकर्ता मैदान नखरजाक केबनो फियोगै कक साइकलाक एकटा बाइक सेबायखाखै 10टा रेडी तंगदे नगनिबन रेडी तंगदे गुन्डागिरि खायनानै याकारदे हामजांमानि माननाय गुन्डागिरि खायो कोनो माया पुखुरनि दै गोसांगो बाथागो दै कुतुंगो बाथागिया गुन्डागिरि खायनानै 35 বছর যারা সিপিএম ने गुन्डारक फिकुं बानसिनानै बागै এই तिफ्रा मथवा फायै सारा तिफ्रा राज्यनो ताबो हर फोनांना नायो जों बंनो फियो